मुम्बाइ पुलिसा अख्राङाव सिला बिरहोनायखौ बन्द खालामदों। मकर संक्रान्तिखौ गुबुन गुबुन रायजोआव गुबुन गुबुन फोरबोनि मुं होनानै फालियो। बेबादिनो सुबुंफ्रा फोरबो फालिनायखौ समायसिन होनो गुवार अख्राङाव बायदि गाबनि समायना रमायना सिला बिरहोयो। नाथाय बे खेबाव मुम्बाइ पुलिसा अख्राङाव सिला बिरहोनायखौ बन्द खालामनो होदों। बोहैथि दाननि 12 खालारनिफ्राय फैगौ फेब्रुवारि दाननि 10 खालारसिम सिला बिरहोनायखौ बन्द खालामनो होदों मुम्बाइ पुलिसा। मानोना सिला बिरहोनाया मानसिनि आरो जिब जुनारनि थाखाय खहा गोनां होननानै बुंदों मुम्बाइ पुलिसा, जेराव सिला बिरहोनायनि लाइलन दुरुङा मानसि आरो अख्राङाव बिरबायग्रा दावफोरनि थाखाय खोब खैफोद गोनां होननानै बुंदों। बेनिखायनो नोजोर बोनानै मुम्बाइ पुलिसा अख्राङाव सिला बिरहोनायखौ बन्द खालामदों। बोहैथि दाननि 12 खालारनिफ्राय फैगौ फेब्रुवारि दाननि 10 खालारसिम अख्राङाव सिला बिरहोनो मोननाय नङा आरो जायनाखि मुम्बाइ पुलिसनि बेबादि फोसावनाय नेमखौ मानिया अब्ला बेनि थाखाय आयेन बायदियै साजा होनाय जागोन होननानैबो फोसावदों मुम्बाइ पुलिसा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।